मावरिया सासे फरायसुलिनि लाख'हायै दुखुथिया थासारि। माने बिमाया 8आव थैदों, क्लास 8आव, ओमफ्राय 8निफ्रायनो आमाइमोन। जाय थासारिया नोंथांनि गोसोखौबो गाबखांहोगोन। जोंबो आथियाखै रबबाय आरो न'फ्राबो बिदिनो बायबाय थाबाय, फोसाबनोबो हाला। गब्लंजोबनाय थिंनि गोबायदेरा जाखोसे अखा फैब्लानो जानाङो हालाय हाफाय। मोनायाव खस्थ' मोनो, थिंआ गब्लंजोबनाय ना, अखा सेरबाथाय थानो हाया। बेबायदि दुखुथिया थासारिखौ नोजोर बोनानै इउपिपिएलनि लाइमोन दैदेनगिरि अशक गेयारनि बाख्नायथाव हाबाफारि दुखुथिया न'खरखौ हेफाजाब होनो थाखाय बिथाङा सिगांबोदों। थारैनो बे दुखुथिया न'खरा क'क्राझार जिल्लानि सिङावनो दङ आरो बबेहाय दङ बेखौ आबुं मिथिनो थाखाय राइजिं बड'लेण्डनि गाहाय सुजुगिरि सोमदोन बसुमतारी एक्सक्लुसिभ। गोरिबजोंनो नाख्रेबजानाय मोनसे न'खर, बे गंसे न'खरा आङो बे समाव दंफैयो। बे न'खरानो दङ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय देबोरगाव बिटिसि बियाबनि नैबे हल्टुगाव डिसिडिसिनि सिङाव नैबे मिलनपुर होननाय गामियाव। बे गामियाव गंसे ओरैबायदि न'खर दं जि न'खराव सासे फरायसुलिया बावैसो मेट्रिक पास जानानै बिथाङा जोबोर दुखु खस्थ' आरो गोबां फरायनायखौबो बिथाङा लागासिनो दं। जि फरायनाया बिथाङा नैथि मासिबो बिथाङा आवग्रिनो हादों देग्लायनि नैबे SSLC आनजादाव। आरो बिथांनि जि थानाय जि थासारि आरो बिथांनि जि न'खर जोबोद दुखुनांथाव। आरो जिहेतु नोंथांमोना नुगासिनो दं बिथांनि न'खर आरो माबायदि बिथाङा थादोंमोन आरो माबायदि बिथाङा सिगां समाव गावनि फरायनाय समखौ बारग'होदोंमोन। नोंथांमोना नुब्ला जोबोद दुखु नांगोन। मानो होनबा जि न'आव जोङो सासे मानसिया थानो थाखाय आरो मोजाङै उन्दुलांनो थाखाय न'खौ मोजां बानायना लायो, नाथाय नैबे समाव नोंथांमोना नुदों गोबां गोलाव बोसोरनिफ्रायनो बे न'आ थिङा गब्लंनानै दं आरो बिथांमोना उन्दुनायनि जेबो बिसना बा मोजां बिदि बिथांमोनाव गैया। आरो बेबायदिनो फरायै दिनै बिथाङा समखौ बारहोदों। आं मिथिनो नाजागोन बिथांनिफ्राय जे माब्ला समनिफ्राय बिथांमोननि न'खरा बेबायदि थासारियाव दङ। आं बिथांनिफ्राय माखासे खोथा मिथिना लागोन जे माबायदि फरायनानै बेबायदि न'खराव बिथाङा जोनोम मोनदों आरो बेबायदि न'खरनि थासारिजों बिथाङा गोरोबफ्लेनानै दिनैसिम मेट्रिक पासबो जाबाय आरो मेट्रिक पासाव बिथाङा नैथि मासियावबो उथ्रिनो हादों। बे जोबोद बाख्नायथाव। दा गिबियाव बिथांनिफ्राय माखासे खोथाखौ आं मिथिना लागोन। मा मुं नोंनिया? खुलुमबाय, आंनि मुङा थरायना रश्मि ब्रह्म। मा गामि नोंसिना नैबे? मिलनपुर। नोंसिनि न'खराव सोर सोर दं? जोंनि न'खराव आनै, आबै आबौ, ओमफ्राय बाबा, आं, ओमफ्राय माबा बिनानाव सानै दं आरो ओमफ्राय आनैना आजा, ओमफ्राय बिनानाव सानै। जिहेतु नों जोबोद दुखु खस्थ'यै बेबायदि फरायनायाव सोर सापर्ट खालामदोंमोन सिगांनिफ्राय? सिगांनियाव माबा आमाइ आनैमोनाव थायोमोन आङो, ओमफ्राय आमाइ आनैमोनानो माबा क्लास 9, 10सिमखौ आंखौ माबा फोरोंनो होनो हाखादों। माने बिमाया 8आव थैदों, क्लास 8आव, ओमफ्राय 8निफ्रायनो आमाइमोनाव थादों, ओमफ्राय 10सिमखौ आमाइमोनाव थानानै फरायबाय। उन्दै समनिफ्रायनो बिमा बिफानि अननाय बिदि मोनदोंना मोनाखै? मोननाया मोनदोंमोन, ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय उन्दै समनिफ्रायनो बारासो थाखायोमोन जोंहा 8सिम, ओमफ्राय बिमा जब्रा जाबायना, ओमफ्राय फैबाय आरो गामियाव फैबाय। दा नैबे समाव फरायगासिनो दं नङा होमबा? SSLC आनजादखौ नोंथाङा उथ्रिदों, बबे कलेजाव एडमिसन लादों बिदि? देबोरगावनो हाबोमोन, ओमफ्राय देबोरगावनो एडमिसन लाफिनबाय। नोंथांनि जिहेतु थानाय थासारि बेवहाय फरायनायाव माबायदि खस्थ' जायोमोन बा उन्दुनायाव माबायदि खस्थ' मोनो? उन्दुनायाव खस्थ' मोनो, थिङा गब्लंजोबनाय ना, अखा सेरबाथाय थानो हाया। माने लोगोफोर खाथि खालाफ्राव मालाबा लिंहरबा थाङो, उन्दुहैयो बिदि। बेबायदि माने दिनैसिम फैगासिनो दं आरो नङा होमबा? नोंजों लोगोसे सोर उन्दुयो? बिनानाव दंबावो नामा नोंहा? जों ज'सो उन्दुखायो, न'आनो गैखाया नालाय, जमा उन्दुयो, हायावनो जमा उन्दुयो। दा नैबे दैज्लां बोथोर गोबां अखा बार बेबायदि फैयो। दा बे समाव नोंखौ दिनै सासे मानसिया हेफाजाब होफैदों, मा फोरमायगोन बिथांनिसिम? जे बिथाङा फोरमायलांदों जे न'खौ लुनानै होनायनि खोथा बुंदों, जे अशक गयारि बिथाङा नोंथांनि न'आव नुजाफैदों दिनै, मा फोरमायगोन बिनिसिम? न'आनो गैयाबा माबा मोनसे खालामोबा बिनिसिम रोजा रोजा साबायखर थागोन आरो बिसिनि अननायावनो गोजोनगोन आं। जितु एडमिसननि जितु फिस बेफोरखौ सोर मेनेज बानायो? मालाबा आनैफोरनिफ्राय आनैयाबो होयो, मालाबा बाबायाबो होयो। माने मा होनोमोनलाय हाजिरासो, माबा अमा मालाबा बोरमा सोरनावबा गोदा हैफालाबायो नालाय, दंबा मोनो, गैयाबा गैया।
मिथिबाय बिथांनि माखासे थासारिखौ बे समाव मिथिनो मोनबाय नोंथांमोना बे समाव बिथांनि न'खरनिनो बिबै दङ बिबैनिफ्राय फंनैसो बाथ्रा जों मिथिना लागोन जिहेतु थिंफ्रा गब्लंजोबनाय मानाय माबायदि दुखु खस्थ'जों सोलिबोदोंमोन सिगांनिफ्राय ओरैबादि जारला फिसाफोर मानसियाबो थैजोब्बाय फारि फारि जाहोनो मानसियाबो गैला खामायग्राबो गैला जोंबो आथिं आखाइ रबबाय आरो बे न'फ्राबो बिदिनो बायबाय थाबाय फोसाबनोबो हाला बायनोबो हाला दा खस्थ'यैनो थानानै दं आरो जों खुनुरुखुम अखा सेरनायावनो अखायावनो थानाय जाबाय फिसायाबो हनै खामायग्रा गैला रान्दिनि समाव गोलैबाय थाइसेबो जोंबो बुथुमना होदेरनो हाला खस्थ'आनो दं आरो फिसाफोरनो इसोर थानाय जानायाव सिगां सरकारनिफ्राय माबाफोर न'फोर बिदि मोनदों नामा मोनाखै गंसे मोनाखै दाबो गंसे मोनाखै नङा होमबा मानो सफैयाखै दायो जोंहा मानो उन जाखो बेखौबोलाय मिथिनो हाला गैया जिथु दा असमियारि बिथाङा नोंथांनि न'खराव नायगिदिंफैदों आरो नोंथांनि न'खरखौ लुनानै होनायनि माखासे खोथा होदों बिथाङा मा फोरमायगोन बिथांनिसिम दा सारा लुनानै होयोबाथ' सारा जुदि अनसुंथाइजों मोनोबाथ' सारनिफ्राय अनसुंथाइ मोनोबाथ' आंनि गोसोआव बिराद गोजोननाय थागोन आरोखि आंनि फिसाखौ आरो आंनि बिनानै फिसाफोरखौ आरो बिमा बिफाखौ थानो हानायनि थाखाय सान्थियाव फैगोन आरोखि आङो